खुलुमबाय। दिनै हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टखौ मोननानै जोङो गोजोननाय मोन्दों। जोंनि डायमन्ड इंलिश स्कुल राजगड़ गहपुराव जोंहा 100% रिजाल्ट जादों। टटेल जोंहा स्टुडेन्ट हिसाबै 83 स्टुडेन्टआ एपियार जादोंमोन। 83 स्टुडेन्टआव जोंहा 83बो पास जादों आर्ट्स आरो साइन्सआव। बिनिफ्रायनो जोंहा 7 स्टुडेन्टफ्रा डिस्टिंसन मोन्दों आरो 6 जन स्टुडेन्टफ्रा स्टार मोन्दों। फार्स्ट डिभिजनाव नायोब्ला जोंहा 59 स्टुडेन्टसफोरा फार्स्ट डिभिजन मोन्दों। सेकेन्ड डिभिजनाव 22 जन आरो बिनिनो सानैया थार्ड डिभिजनाव पास जादों। आरो जों स्ट्रिम हिसाबै नायोब्ला जोंहा साइन्सआव टटेल जोंहा 19 स्टुडेन्टस दंमोन। 19बो जोंहा फार्स्ट डिभिजनाव पास जादों आरो बिनिनो सानैया स्टार मार्क मोन्दों। आरो बे सानै स्टार मार्क मोननायनि सासेया डायमन्ड बसुमतारी, बिथाङा दाखालि जाना थांनाय JEE एग्जामखौबो बे क्रेक खालामना दोनदों। आरो जों आर्ट्स हिसाबै नायोब्ला जोंहा टटेल स्टुडेन्ट एपियार जादोंमोन 64आव जोंहा 64बो पास जादों। बिनिनो 7 डिस्टिंसन मोन्दों आरो 7 स्टार मोन्दों। फार्स्ट डिभिजनाव जोंहा आर्ट्सनिफ्राय 40 जन पास जादों आरो सेकेन्ड डिभिजनाव जोंहा 22 जन आरो जोंहा थार्ड डिभिजनाव 2 पास जादों। जोंहा बे 6था बेट्स थांबाय आरो 6था बेट्सआवबो जोंहा फेल जायाखै दासिमहालागै मोजां रिजाल्ट जाबोदों 100%। अब्लाबो जों बुंनांगोन देग्लायनि रिजाल्टआ साबसिन जादों गोदोनिख्रुइ। मानो होनब्ला जोंहा एबार नाम्बाराबो बांसिनमोन आरो फार्स्ट डिभिजनाबो बांसिन जादों। 60 एन्ड फार्स्ट डिभिजन फैदों जोंहा। आरो बिनि थाखाय आङो जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं हामबाय होनदों, जोंनि फरायसाफोरखौ हामबाय होनदों, खस्थ' खालामबाय। बे जोंनि गहपुर सा ओनसोलाव बर' एरियायाव जों हायार सेकेन्डारियाव खोब बेबायदि मोजां रिजाल्टखौ सिगाङाव जों नुनो मोनामोन। नाथाय बे डायमन्ड फैनायनि गेजेरजों डायमन्डआव जोंहा जथेस्थ' जोंनि बे एरियायाव फार्स्ट डिभिजन स्टार डिस्टिंसन पास जानायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो आं हामबाय होनदों जोंहा गार्जेनफोरखौबो, जायफोरा फोथायनानै जोंखौ फोथायनानै गाव गावनि गथ'फोरखौ जोंनियाव लाबोबाय, बे स्कुलाव होबाय। आरो बेबायदिनो जोंबो मोजां मोनदों बिथांमोन फोथायनाय बायदिनो फ्राय गथ'फोरा मोजां रिजाल्ट खालामफैदों। साइन्सआ फार्स्ट बेट्समोन आरो बे फार्स्ट बेट्स हिसाबै जोंनि गार्जेनफोरा जोंखौ फोथायनानै लाबोबाय आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ आं हाजासे हामबाय होनदों। साइन्सआव फ्राय जोंहा फार्स्ट डिभिजनाव पास जानाय साफ्रोमबो 70% फ्राय मोन्दों गथ'फ्रा। बे जोंहा गोजोननाय दं। आरो देग्लायबो जोङो एडमिसनखौ लागासिनो दं। जुदि सोरबा एडमिसनफोर लायाखैबा, लानो गोसो दंब्ला जोंनि स्कुलाव जोंहा एडमिसन सोलिगासिनो दं, लाफैनो हागोन। आर्ट्सआवबो लानो हागोन, साइन्सआवबो लानो हागोन। आरो आं बे समाव बे गोजोननायनि रिजाल्टखौ होननानै बिसोरजों दोनथ'बाय।